Bame जोंनि बे आंगापारा गामिनि बाथ्राखौ माबोरै बुंनो जुरिजेननो रादाब माने बाथ्रा मोनाखै मानोना जोंनि बर'फोरनि आंगोनिबो आंगो रंजालि बैसागु 3 मेयाव दुधनैयाव जि जालांदों बेनि उननि हराव जोंनि सानै उन्दै बर' आइजोखौ जिनाहारि खालामनानै जेब्लानाखि बे साथाम मानसि महरै जुनाद आखुनि धन आली तालुकदार रहमान आली बाहार आली बिसोर जेब्ला रादाबखौ मोनबाय जे बिसोर जिनाहारि खालामदों आरो बे रादाबखौ मोननाय लोगो लोगो 5 मेयाव जोंनि जाय रुंसारि जाबाय हिरण्मय फाखारि बिथांमोना खबर लानो थांदोंमोन बै जुनाद आखुनि मानसिफोरखौ रायलायनो थांदोंमोन आरो बेयावनो बिसोरो उननिफ्राय गाग्लोबनानै गोब्राबै जखम खालामदों आरो बेयावनो जोंनि अनजालि हिरण्मय फाखारिया रुंसारि जाबाय दिनै बे न'खराव जोङो दङ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों खौरांखौ मोनदों रादाबखौ मोनदों जेब्लानाखि जोंनि हिरण्मय फाखारिया रुंसारि जाबाय हिरण्मय फाखारि हिसाबै बिथाङा रुंसारि जायाखै बिथाङा बर' फिसा हिसाबै रुंसारि जाबाय बे जोंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा बर' बिमानि सायाव बर' आइजोफोरनि सायाव जि अत्याचार खालामनाय जि जिनाहारि खालामनाय बेखौ बिथाङा प्रटेस्ट खालामनो थांनायाव दिनै बिथाङा बुथारजाबाय गावनि हायावनो जों दिनै फासि बिसि बुथारदों बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो जाय जायगायाव बे जाथाया जादों बे जायगाया जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयो दिनै बिथांमोना जोंनि सायाव आखाइ जोंनि गेजेराव रुंसारिनि मानिजाथाव बिमा दङ बिथांनि बिखाया दिनै लांदां जाबाय सासे फिसाया दिनै गोमाबाय बिथांनि गोमानाय जि सम्पद बेखौ जों होफिननो हालिया नाथाय बिफाबो गैया नाथाय जोंहा दिनै मोनसे दायित्व दङ हारि हिसाबै जों बेबायदि जाथायखौ आरो इयुनाव जाबाय थानो होनो हाया जों हारि हिसाबै खौसे जानांगोन जोंहा हारि हिसाबै खामानि मावनायनि मोनसे दायित्व जोंहा थानांगोन जोंनि गेजेराव गुबुन राजखान्थि हान्जानि आदर्श बायदिसिना साननाया गुबुन जानो हागौ नाथाय जों हारिनि बेलायाव जों खौसे जानानै खामानि मावनांगोन रायजो राजा नोंथांमोन जों दिनै नोजोर होदों आसाम सरकारा बे दायनिगिरिफोरखौ मा रोखोमनि साजा होयो बेखौ जों नोजोर होगोन बेनि थाखाय गोलाव सम जानो हागौ आयेननि जुजबो जों नांनांगोन एसे आगोलाव जोङो गवालपारा जिल्लानि गासैबो आफादफोरनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोन्दोंमोन जों सावरायदों बेनि उननि हाबाफारियाव मा रोखोमनि जों आवगायगोन बिनि थाखाय साननाय जादों आरो बेफोर गासिबो जाथाया उनावहाय सरकारखौ नारसिननाय दायनिगिरिखौ साजा होनाय बेफोर जाबाय थागोन नाथाय सरकारा बेवहाय माखासे दायित्व दं सरकारनि दायित्वआ जाहैबाय बै दायनिगिरिफोरखौ गोरानिफ्राय गोरासिन साजा होनांगौ जायफोर जिनाहारि खालामदों जायफोर सुदों बिसोरनि साजाया गोरानिफ्राय गोरासिन जानांगोन आरो लोगोसे नैबे न'खरा सरकारनिफ्राय थोजासे कम्पेनसेसन मोननांगोन जोंनि हा हुआ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि आरो बेखौ जाहाथे गुबुनफ्रा सेनानै लानो हाया बिनि थाखाय सरकारा गोख्रों आयेन खालामनांगौ बिनि सायाव सरकारखौ नारसिनगोन बे जोंनि दायित्व बे दायित्वखौ जों दिनै जयै खौसेयैनो जों लानांगोन जोंनि हारिनि खौसेथिखौ जों लाखिनांगोन जोङो गुबुन हारिजों जों मालाबाबो नांलाय खमलायखौ जों लुबैया जों गोजोनखौ लुबैयो नाथाय बिदि होननानै जोङो गावनि हायावनो दाउसा मावरियाफोर बायदि गोसोबायदि जोंखौ आलाय सिलाय खालामनाय बेखौ जों सहायनो हानाय नङा जोंहा बिटिआर सरकारखौबो जों दिनै खावलायगोन बे बेलायाव जिहेतु जोंनि
बिटिआर सरकारखौ जाय सालायबाय थादों दिनै बिथांमोना आसाम सरकारजों लोब्बा दङ बिथांमोनाबो बे बेलायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आसाम सरकारखौ खावलायदों बिथांमोनाबो नारसिनथों दायनिगिरिया कुनु पद्ये जाहाथे बारग'नो मोना आरो नैबे न'खरनि जाय जोंनि आंगो हिरण्मय खाख्लारि बिथाङा जि न'खर गालांबाय बे न'खराव थोजासे कम्पेनसेसन मोनो दर्शन কৰি এই খবৰটো পোৱাৰ পিছত আমাৰ মৰমৰ হিৰণ্ময় খাখ্লাৰি খবৰ ল'বলৈ গৈছিল আৰু সেই সময়তে ধন আলী তালুকদাৰ ৰহমান আলী বাহাৰ আলী শেখবৰ আলী শ্ৰীমতী পাৰমিনা বেগম ঘাইকৈ শেখবৰ আলী আৰু পাৰমিনা বেগমে আমাৰ খবৰ ল'বলৈ যোৱা ব্যক্তিসকলক বিভিন্ন অস্ত্ৰ লৈ পেলাই আক্ৰমণ কৰিছিল দা কুটাৰ তেনেকুৱা ছুৰী এইবিলাক অস্ত্ৰ লৈ পেলাই আক্ৰমণ কৰিছিল তাৰপিছত আমাৰ হিৰণ্ময় খাখ্লাৰি গুৰুতৰভাৱে আঘাতপ্ৰাপ্ত হয় গুৱাহাটীত নিয়া হয় যদিও যোৱা 17 মে তেওঁ সৰ্বগামী হয় আমি অত্যন্ত দুখ পাইছোঁ আমি শান্তিপ্ৰিয় এটা জাতি আমি এতিয়া শান্তি বিচাৰোঁ কিন্তু খবৰ ল'বলৈ যোৱা ব্যক্তিসকলক যেনেকুৱা আক্ৰমণ কৰি হত্যা কৰা হ'ল তেওঁলোকে আমাৰ বড়ো ছোৱালীক ধৰ্ষণ কৰা হ'ল আমি আজি ন্যায় বিচাৰিছোঁ আমি আসাম চৰকাৰক আমি আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ যে আসাম চৰকাৰে এই ক্ষেত্ৰত কঠোৰৰ পৰা কঠোৰতম শাস্তি বিহক ঘাইকৈ ধন আলী তালুকদাৰ যিজন ব্যক্তিয়ে তাৰ আগতেও তাৰ ৰেকৰ্ড আছে থানাত ৰেকৰ্ড আছে তেওঁ এজন আসামী ব্যক্তি ধৰ্ষণ কৰি 3 মাহ জেল খাটি পোৱা মানুহ ৰহমান আলী বাহাৰ আলী আৰু শেখবৰ আলী আৰু পূৰ্ণিমা বেগম যিজনী পূৰ্ণিমা বেগমে আমাৰ হিৰণ্ময় খাখ্লাৰিক পিছফালৰ পৰা ছুৰীৰে দি আঘাত কৰিছিল তেনেকুৱা ব্যক্তিক কঠোৰৰ পৰা কঠোৰতম শাস্তি বিহাটো আমি বিচাৰিছোঁ লগতে আসাম চৰকাৰ আমি এই সময়ত অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে হিৰণ্ময় খাখ্লাৰিৰ এই দুখু মানে এই যিটো নেকি অৱস্থা আৰ্থিকভাৱে ইমান মানে দুৰ্বল এটা ঘৰ এটা পৰিয়াল আৰ্থিকভাৱে অনুদান দিব লাগে আমি বড়ো সাহিত্য বা এই অঞ্চলৰ বৃহত্তৰ ৰাইজ আমি আহ্বান কৰিম যে আসাম চৰকাৰে এইসকলক ফাষ্ট ট্ৰেকত নি পেলাই বিচাৰ কৰিব লাগিব আৰু তেওঁলোকক কোনো পধ্যে যাতে আৰু মুকলি আশাত লৈ আহিব নোৱাৰে ইয়াৰ বন্দোবস্ত আসাম চৰকাৰে কৰিব লাগিব